जोबोद मोनसे गोजोनथाव बाथ्रा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे थांखि आरो बड'फा गोजोनथियारि सोलायनाय मावथांखिनि मोनसे हाबाफारि बादि सा रंगिया दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा देवलकुसि नैबे बाथौ थानसालिनि फोथाराव सप्तासे बा 3 साननि बैसागु मोसानायजों लोगोसे बर'नि दोरोङारि दामनाय खाम सिफुं जेथा सेरजा गंगोना बेबायदि दामनायनि मोनसे फोरोंथाय मावबादा बिथांमोना लादों आरो बे हाबाफारियाव आंखौ बेखेवगिरि महरै लिंहरनाय लेखा आङो बेवहाय बाहागो लाफैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो आसा खालामनो हायो जे बर'नि जे दोरोङारि मोसानाय दामनाय गासैबो आगजुफोर बेजों लोगोसे जोंनि जे बैसागु मोसानाया जोंनि आजै आजौनिफ्राय सोलिबोनाय गोथार मोनसे फोरबोनि जे मोनसे मोसानाय बियो जोंनि गासै ट्रेडिसन बेजों थांबाय थानो हायो बेनि थाखाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा बोसोरफ्रोमबो जिल्ला लेभेलाव आरो दख'रा लेभेलाव जोङो मावबादा खालामनाय जायो आरो बेजों लोगोसे जोङो बोसोरफ्रोमबो रंजालि बैसागु फोरबो जोङो खुंनाय जायो आरो बेनि गेजेरजों बर'नि हारिमुखौ बुहुमाव मोनसे सिनायथि होनो हायो गोसार होनो हायो बियो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि गिदिर मोनसे थांखि आरो जोङो बयबो मिथिगौ जे थांनाय 2024 मायथाइयाव भारत सरकारा जोंनो जि GI-टेग होबाय गासै 21टा आइटेमनि गेजेराव जोंहा हारिमु बिथिङाव खाम सिफुं जथा सेरजा गंगोना जोङो बेखौबो मोननो हाबाय आरो बिनि गेजेरजों जों गोग्गानो हायो जे जोंनि खाम सिफुं जथा सेरजा गंगोना आरो जे थरखा जों बेखौ अरायसम बर'नि हिसाबै जोङो बुहुमाव फोथांनानै लाखिनो हासिगोन बे समाव जों बेखौ बुंनांगोन जे गंगोना आरो जे थरखा बेखौ गुबुनफ्रा बा गुबुन हारिनि जि मोसानाय बेवहाय लांनो हमबायमोन नाथाय बेखौ GI-टेग खालामनायनि गेजेरजों दिनै बर' हारियाव फिन जोङो लाबोफिननो हानाय जाबाय बा सिनायथि होनो हानाय जाबाय बेजों बे मोननै जे दामनाय आगजु बेबो बर'नि गोजोर जानानै थासिगोन दा बेनि थाखायनो जोङो दैदेनगिरि बिथांमोना जोबोद नाजानायनि गेजेरजों खामानि मावनानै बेखौ GI-टेग खालामनो हानायनि थाखाय बिथांमोननिसिम साबायखर बावनांगोन आरो भारत सरकारनोबो बे समाव बे आयदानि सायाव खामानि मावनायनि थाखाय बिथांमोननोबो साबायखर बावनांगोन आरो दिनैनि जि हाबाफारि बेवहाय बाहागो लाफैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो आंनि फारसेनिफ्राय बेखिनिखौनो आङो फोरमायदों बेथ' सैथो बाथ्रा मानोना मोनसे हारिया जुदि सिनायथि मोननांगौब्ला थांनानै थानांगौब्ला मोनसे हारिनो हारिमु नांगोन आरो हारिमु गैयाब्ला मोनसे हारिया मालाबाबो सिनायथि मोननाय नङा दा बेनिखायनो मोनसे हारिनि हारिमुखौ मोनसे आयनाजों रुजुनाय जादों जि आयनायाव जोङो नायोब्ला सासे मानसिनि मोखाङाव बा मोदोमाव मा दङ गैया बेखौ जोङो रोखा रोखा नुजोबनो हायो दा बेनिखायनो मोनसे हारिनि हारिमुखौ बा मोनसे हारिखौ हारि हिसाबै जुदि सिनायथि मोननांगौब्ला बेनाव जे हारिमु दङ आरो बे हारिमुनि गेजेरजोंनो बियो मोनसे जे हारि जोङो बेखौ सिनायथि होनो हायो बा सिनायथि मोननो हायो दा बेनि थाखायनो हारिमुखौ गंसे आयनाजों रुजुनाय जायो दायो जोंनि थाखाय जोबोद गोजोनथाव बाथ्रा जे नंगौ आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा थांनाय 2 बोसोर सिगांनिफ्रायनो बुंबाय थादों जे बर'नि जि बागुरुम्बा मोसानाय बेखौ गिनिस बुक वर्ल्ड रेकर्ड बेवहाय गासै माने 20,000निबो बारा बेबायदि मोसाहोनानै गिनिस बुक वर्ल्ड रेकर्ड खालामनायनि बाथ्रा बुंबाय थानाय जादों आरो बेखौ बिथाङा मावफुंनांगोन आरो मावफुङोब्ला जोङो जोबोद गोजोननाय मोनगोन आरो बेजों लोगोसे बर' हारिनि जि हारिमु बियो बुहुमाव आरोबाव मोनसे लेभेलाव दावगानायनि थाखाय सुबिदा मोनगोन होननानै जोङो फोथायनो हायो खुलुमबाय दिनै जोङो सा रंगिया दख'रा एबसुनिफ्राय हारिमु मावबादा लानाय जादों दिनै जोङो 2 एप्रिलनिफ्राय 9 एप्रिलसिम लादों बे सानस्नि हाबाफारिखौ जोङो जोंनि सा रंगिया दख'रा एबसुनिनो देवलकुसि बर' बाजाराव लानाय जादों ओंखायनो आं सा रंगिया दख'रा एबसुनि लाइमोन सेंग्रा सिख्ला हारिमु मोजां मोनग्रा गासैखौबो खावलायगोन जायफोरा गोबाव समनिफ्रायनो खाम दामनो सोलोंनो सिफुं सुनो सेरजा हुनो गोसो दङ बा सोरबा बागुरुम्बा मोसानाय सोलोंनो बैसागु मोसानाय सोलोंनो बिसोरबायदि गोसो गुदुं जायफोरा जानानै दङ बिथांमोना जाहाथे जोंनि बे हाबाफारियाव बाहागो लायो बियो आबुङैनो बेसेन गैयालासिनो फोरोंनाय जागोन बे सानस्निबाबो जोङो हानायसिम मोजाङै फोरोंगोन ओंखायनो आं दख'रानिफ्राय जानानै बेखौनो खावलायगोन जाहाथे जोंनि दख'रानि बेन्दोङाव थानाय
मोन 43 गामिनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा लैहोर फैनानै जोंनि बे हाबाफारियाव बाहागो लानांगौ जाहाथे जोंनि जा थांखि बड'फा गोजोनथायारि सोलायनाय मावथांखिजों लोब्बा लाखिना जा हारिमु मावबादा बियो जाफुङो आं बेखौनो खावलायो जायगाया देवलखुसि बर' बाजार थाखो 5 आरो मेट्रिक आनजाद उथ्रिसार जागोन फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब गोनांथि आरो मोजां खाबुफोरखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइ होनो नोंथांमोनखौ नेनानै दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझारआ 2024 इं मायथाइयाव क'क्राझार थिथागुरि समबाय मावख'नि साखाथियाव गोदानै गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजोङाव आरो 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजों आरो इंराजि बिजोङाव मुं थिसननो हागोन बेनि थाखाय आर'ज बिलाइ आरो फान्डुलिपि बिलाइगासिनो दङ 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरनि थाखाय आखा-फाखा आरो रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स कमार्स एन्ड आर्टस मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनानै बायदि बिथिंजों सोरगिदिं जौगाखांनाय लाबोनो साखाफारा क'क्राझारनि थिथागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमिया बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननोब्ला बाङाय बेसेनाव मुं थिसननायनि गेजेरजोंनो फरायसाफोरा गाहायाव होनाय माखासे खाबुफोरखौ मोननो हागोन इंराजि सोलोंनायनि खाबु साखोन-सिखोन थाखो खथा बिजाब बाख्रि BPL थाखोनि फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसननायाव 20% मासुल रेहाय होनाय बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाय मान्थलि मक टेस्ट जिउ राहा दानाय बायदि गियानलु आयदाफोरनि उफ्रा सोलोंफारिफोरनि खाबुफोरखौ मोननो हागोन हौवासा आरो हिनजावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जामुं आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुफोरखौबो मोननो हागोन बिदिब्ला गोबाव खालामाजासे नोंथाङाबो बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाबैनो मुं थिसननायनि थाखाय सुलाद लादो आबुङै मिथिनो थाखाय जानबुं अनजिमा 6000349997 एबा 7638008149 एबा 6003494371 आव फोनांजाब खालामदो।